Oh, welcome to some reaction video. So ang day motor ko naikunan video dengan ni bibar labai motornya sedang mojan jalan motornya. So masih nak ketika sini. So motor mojan jalan. Putra neighbor nuhurnya udah yo boleh kang main aku bay bibar laben sin na wara kita laben do ko ya da sona la mita are ayo alu gaयनाय बि दं बेबो एसे मोजां जाबोदों सेहेराया आलुनि स' नुगोन नायलांबानो जाबाय स' मोनफैबाय नै आलु थिलियाव आलु नैयो बिन स' मोजां आलुखौबो खिनिखौ बेराखौ होथ'वाखै उनाव होगोन मुस्रि थायाखै नामा ओमफ्राय बेयाव फाथो फोदों बेयाव फाथो बिदियाव बेयाव बिन होदोंमोन ओंखारथ'वाखै गाजा बेरथ'वाखै सप्तानैसो जाबाय ओंखारहांबाय मोनसे मोननै ओंखारहांबाय सप्तानैसो जाबाय होनाया स' जानि आलु थिलि नेग्राखौ नायो जानि आलु थिग्रिसिया सानफ्रोमबो 24 घन्टा हर सान नेयो बेनो जाहैबाय नैबे 24 घन्टानि बेहाय so thank you 360 views and 360 views maybe that so 360 views Alu Kitty thank you bye bye